बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। दिनै क'क्राझाराव आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखिया क्वारान्टाइन केम्पफोरखौ नायगिदिंफैदों। आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखिनि बे नायगिदिंफैनायखौ राज्य सभानि एमपि बिश्वजित दैमारिया सोंखारिदों। लकडाउननि नेमखान्थि सिफायदों होनना आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखिनि सायाव गोख्रों अजद दैखांदों एमपि बिश्वजित दैमारिया। आसामनि रायजो बेंगिरिनि सायाव बिश्वजित दैमारिनि गोख्रों अजद। हादराव लकडाउननि नेमखान्थि बायदियै 60 बोसोर बैसोनि रावबो सुबुङा न' सिंनिफ्राय बाहेरायाव ओंखारनो मोना, नाथाय रायजो बेंगिरि जगदीश मुखिया माबोरै बिटिसिआव फैनो हाखो? डिब्रुगड़नि बारग' एसएसपिआ मैया गावनि बिसि, फिसाज्ला आरो बिमाय साथामखौ गावथारनायनि उनाव खारखोमानानै दङमोन। पुलिसआ संदाननाय समाव सन्जयआ गंसे फुख्रि नेग्रा न'निफ्राय पुलिसनि फारसे गुलि गावहरो। बे समावनो पुलिस हानजाया सोरगिदिं बेंनानै लायो आरो सन्जयखौ गावखौ गथायनो थाखाय गले गले खावलायो, नाथाय खोनासङालासेनो सन्जयआ पुलिसनि फारसे गुलि गावो। थाम घन्टासो नाजानायनि उनावबो हमनो हायैलाय पुलिसआ सन्जयखौ गावथारनो गोनां जायो। आसामाव कर'ना भाइरासनि सन्देरनायखौ घन्टानि उनाव घन्टा बांनायखौ नुनो मोन्दों। आसामाव बे समाव कर'ना भाइरासजों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया सा 141 जाहैबाय। बे समाव आसामाव कर'ना भाइरासजों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया सा 141।